दीपिका मार्जी टिचार बे बिथांनि माखासे स्टुडेन्टफोर दं बियो दा बरायनो नागिरदों वेलकाम खालामदों बिथांमोना दीपिका मार्जिनि माखासे स्टुडेन्टस बेयाव दङ दा नैबे समाव जोङो खोब गलाघाट जिल्लानि खाथियाव एसे मोनफैहांबाय नैबेनिफ्राय जोङो डाइरेक्ट थांसिगोन जोङो नैबे समाव बिथांखौ मानजायाव बरायदों नबजित नार्जारि फंबायखौ बे जाहैबाय दीपिका मार्जिनिबो बेवहाय माखासे स्टुडेन्टसफोर दङ बेबायदिनो बरायगासिनो बिथांखौ वेलकाम बानायगासिनो दं नोंथांमोनहा नुगासिनो दं एसे खाथियाव थांनानै देखायनो नोंथांमोननो बेनो जाहैबाय मानजा टाउन नोंथांमोना नुगासिनो बे मानजानि सावगारि बे समाव जों दा मानजायाव दङ मानजानिफ्राय जोंनि गलाघाटनि गोबां रायजो राजाफ्रा जोंखौ माखासे दुलाराय बर' फरायसा आफादनि आरो गोबां गलाघाट जिल्लानि सिङाव थानाय आफादफोरा जोंखौ आरो नबजित नार्जारि बिथांखौ बरायनो थाखाय फैगासिनो दङ हर'जाननिफ्राय बिथांमोना बरायनानै लांफैगोन दा नैबे समाव जों हर'जान मोननो थाखाय एसेबां डिसटेन्स गैला जोंनि हम डिस्ट्रिक्ट गलाघाटखौ जोङो मोननो एसेबां डिसटेन्स गैला हर'जाननिफ्राय माने बरायनानै लांफैनो थाखाय बिथांमोना फैगासिनो दं होननाय खबर मोनदों दा नैबे समाव जोङो नैबे मानजायाव दङ जों मानजा टाउन बे मानजा टाउन आरो जों नैबे थानाय लकेसना जाहैबाय मानजा टाउन पुलिस स्टेसननि फ्रन्ट साइडआवनो दं दा बिथांखौ बयबो आवग्रिनानै लादों निउसबो लादों बिथांमोननि कार्बि आंलंनिफ्राय बिथांमोननि लकेल चेनेल दं बेवहाय कार्बि आंलंनि दीपिका मार्जी बिथां टिचारनि गोबां इयाव स्टुडेन्ट माखासे दं होनदों बेनिखायनो बेयाव लाखिनानै दसे समबाबो माने बरायनो थाखाय बिथांमोना रिकुवेस्ट बानायदों दा नैबे समाव बरायखांबाय बिथांमोना गावसिनि ट्रेडिसनेल ड्रेसजों माखासे बिथांमोननो सनमान जासिदों नैबे समाव नोंथांमोननो आं मानजा टाउनखौ देखायगोन नैबे मानजा टाउना बेनो पुलिस स्टेसन माने फ्रन्ट साइडआवनो दं बे मानजा पुलिस स्टेसन बे फ्रन्ट साइडआवनो बिथांमोना नबजित नार्जारि फंबायखौ बरायनाय हाबाफारिखौ लादों दा गलाघाट बेसेबां डिसटेन्स गैला माने एक्साइटेड जानानै दं माने नबजित नार्जारि फंबायाबो गावनि हम डिस्ट्रिक्ट बा न'आव सफैनो थाखाय बिराद एक्साइटेड जानानै दं गोलाव समानो जाबाय बिथाङा गावनि न'निफ्राय गोजानाव थानाया आरो गलाघाटनिफ्रायबो बिथांखौ बरायनो थाखाय गोबां माने गारि लानानै फैगासिनो दं होननाय खबर मोनदों हर'जाननिफ्राय बिथांमोनखौ हर'जानाव लोगो हमगोन बेबायदि खोथा होदों जाहाथे हर'जाननिफ्राय माने बरायनानै लांनानै जोंनि हम डिस्ट्रिक्ट बा न'आव सहैयो कार्बिनि ट्रेडिसनेल बिथांमोननि बरायनाय ड्रेसजों बरायदों बिथांखौ बेखिनियानो जाबाय जों बिनिफ्राय आवगायनोसै जों बिनिफ्राय आवगायनोसै